एक नং सालबारि सालबारिनि औ आदसा ओमफ्राय 6 थारिखनिफ्राय जागोन नालाय 6 थारिखनिफ्राय औ 6 थारिखआवहाय थांफिननांगौ औ दा माने 9 थारिखसिम औ 6 थारिखनिफ्राय 9 थारिखसिम ना बेंटल पारिस नङा होमबा बियो औ बेंटल पारिस दे गोजोननाय थाबाय औ खुलुमबाय रायजोफोर दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ देखायलांनोसैलाय आरोखि ना थारमाने बेंटल मिसनावहाय आरोखि ना सभा जानो थांगासिनो दङ बिनि थाखायनो आं नोंथांमोननो बे भिडिअखौ लानानै फैनाय आरोखि ना बबे जायगानिफ्राय बे जायगायावहाय केम्प बानायफैदों नोंथांमोननि सिगाङाव आं देखायलांनो सानदों बिनि थाखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हायोबा आरोखि ना नायलांदो आं देखायलांनि सभाया जागोन 6 थारिखनिफ्राय 9 थारिखसिम आरोखि दै माने बियो चिरां डिस्ट्रिक्ट बेंटल पारिसआव आरोखि दै होख्लायदो लगाओ तुम्हार डेन्जार हुई रे कोटा लगायथार बुरिया जाबायलै बिसिना नै लागासिनो दङ थाफैथारनांगौ नालाय ना नैबेलाय ओंखाम संगासिनो दङ बे देरा लुनायनि आरोखि ना दाथ' हाजोबा नालाय दसेनो हानाय बुस्थु नङा बिनि थाखायनो जायै लोङै मावनांगौ आरोखि नै ओंखाम संगासिनो दं सासे मा ओंख्रि गुमाय अमाजों आलुजों आदसा ओमफ्राय ना फ्राय दे बरियालै बरिया ओमफ्राय नै माखासे एसे देसायनोलै नै बेनो जोंना बस नै माने जिरायलायनांखाबाय आरोखि बारा हायाना नै बिराद एसे आं दस्राजों देखायलांबावनि रायजोफोर दे नोंथांमोना नायलांबाय था आं देखायलांनि एसे नायलांबावनि जोंहा दे बबेनि फंबाय पलासगुरि औ दे बे टेमा नोंसिनि ना मावगासिनो दङ हाब अखा सेरखानाय नंलालाय सैथोबो बारबो हाबनाय नंला ना दा बार हाबैनि मावखाबाय बरिया औ दे मोजां एसे दस्राजों नायलांबावनोसै बियो जाहैबाय पलासगुरि ना पलासगुरि अके थिगैनो दं बरिया मेल्ला गामिनिफ्राय मावफैदों आरोखि ना गावबागाव गामिनिफ्राय थाफैनांगौखाय दा गावबागाव देरा आरोखि 6 थारिखनिफ्राय जागोन बेखौ नायलांबावदों जोंहा अरे बबेनि एक नং सालबारि ना बैनो खोमा ना बैनो दे बिराद सिखोन जाजोबो आरोखि ना 6 थारिखनिफ्राय थाफैनांगौ मोनसे धर्म सभा दै रायजोफोर बेहाय ओरैनो फांफुंनि थाखाय नङा बे मोनसे धर्म सभा बेंटल पारिसआव माखासे खामानि बन्द'फोर मोनबाय दा ए बबेनि होनदों एक नं सालबारिनि औ आदसा ओमफ्राय 6 थारिखनिफ्राय जागोन नालाय 6 थारिखनिफ्राय औ 6 थारिखआवहाय थांफिननांगौ दा माने 9 थारिखसिम 6 थारिखनिफ्राय 9 थारिखसिम ना बेंटल पारिस नङा होमबा बियो औ बेंटल पारिस दे गोजोननाय थाबाय औ ओमफ्राय जोङो माखासेखौ नायलांबावनो दै ओमफ्राय नैबे जे जाखानाया माने गोजान जायगानिफ्राय फैनानै बानायफैनाय आरोखि दै बेयो हाखाजोब्बाय बेहा दा थाफैनाय समावल' प्लास्टिकखौ खुलियो आरोखि नोंथांमोना दै नैबेलायनो बिदिनो
जाजोब्बाय ओमफ्राय आं माखासेखौ देखायलांदों बेथ' हाखाजोब्बाय मैयानो लुफैजोबदों मालाय बिसोरा हाबाय जोंबो लुफैदों दै रायजोफोर बेयो जाहैबाय जोंबो थाफैगोन जों थाफैनायनि थाखायबो बेहाय लुफैदों आरोखि गोबां मानसिफोर बेनो जाहैबाय जोंनि बै लोगोफोर नायलांबाय था आं देखायलांदों आरोखि ना बন্ধु खबर सबर किरকম আমার বেসর বাড়ি লাগা বেসর গাড়ি চিনা পাইছে না পাওয়া নাই বেসর বাড়ি তো বেসর বাড়ি মানে এই যে বেসর বাড়িनिफ्राय फैदों दै बिथांमोना ना বেসর বাড়ি দে সবার কারণে কষ্ট করেছে এটি একটা ধর্ম সভা আর কি না ফাংফুং সভা না হয় 6 তারিখের পর 9 তারিখ লগি হবো আর কি এই কারণে সব ক্যাম্প বনা হয়েছে ইয়াতে চাই লবি আপনি প্রস্তাবটো দেখান ওই যে এইটো হ্যাঁ বেসর বাড়ি আর ওইফালেও মেলা বানিয়ে আছে দাম দাম লাইক করবি দে বন্ধু কি বিয়া পাঠিয়েছি না নাই বিয়া হয়েছে आदिवासी ना বাবা তাই বিয়ে করো না जोंहा आदिवासी फंबायफोर आरोखि ना बिसोरबो थाफैगोन माने गोजान जायो थाफैनो थाखाय बिनि थाखायनो उपाय गैया बे सभाखौ जाफुंहोनांगौनि थाखाय जाफुंसार होनांगौनि थाखाय आरोखि ना केम्प लुनानै थाफैगोन दा नोंथांमोना बेखौनो फोरमायहरबाय आरोखि दा आङो देखायलांबावनि माखासे भिडिअखौ दै रायजोफोर नोंथांमोना नायलांबाय था दसे देखायबावनोसै भिडिअखौ आं बावनो दोनथ'नोसै होमबा भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर आरो बयनिसिमबो गोजोन्थों आरो उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन थेंक इउ